लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय। आङो दायो नै लोगोफोर बाला सालिनो नागिरदों। बाला जोंना न' लुगासिनो दं नालाय इयावहाय बाला नांबावगौ जादों। ओमफ्राय आङो सालिनोसै बेखौनो बैजों बेलसा ना मा होनो बेजों थिखांनानै ओमफ्राय नै सालिग्रायाबो न'आव बानायदों आरो जा मोजां जाखायो सालिनो ओरै सोमोनांगौ आरो नोंथांमोन नायलांबाय था दे देखायनि मेंबाय नै लोगोफोर गोलोमजोबगुलायबाय नै आयौ उपाय गैया हास्लाबाना ओइथिंबो मावनाय जायो ओंखायनो जों मावफानांगौ जायो आरो
लोगोफोर आं बाला सालिनाया सोर सोर आं बायदि बाला सालिफेरखो खोन्थाहरनो हागोन आंनो कमेन्ट बक्सआव। आंबो सालिफेराखैमोन, दिनैसो फार्स्ट आङो सालिबाय आरो मेंबाय। साजोब्बायहाय इदिया बाला सालिखांनानै बैग्रि जाबाय। आंनि दिनैनि ब्लगा एसेनोसै लोगोफोर। बाय बाय। मोजां मोनदोंबा लाइक साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर।